नायदोलाय आरोना लोगोफोर हेल' लोगोफोर गुड मर्निं नायदोलाय जोंहा दिनै मिनिट उन डिउटियाव ओंखारबाय आरोना ओमफ्रायथ' फुरा गारिया जाम जादों जाम नुवाखै ओरैफाले गारि आरोना ओइ नै इमान हाल्ला जादों नै गारिफ्रा फुरा जाम जादों आरोना नै आंनि सिगाङावबो दङ ओमफ्राय आंनि साखाथियावबो दं नै ओमफ्रायथ' बोरै नायजाया आरोना नै जामानो जाम आरोना नै ओंखारनो हागोन ना हाया जादों आरोना लोगोफोर नै फुरा गारिखौ अबा खारसनलाबायना लाबाय सोरबाया लाइनाव जोंथ' लाइनाव दं र' आंथ' लाइनाव दङ आरोना माखासे किसुमाना लाइनाव गैया बेफोर थाखायनो माने जों उसुबिदा मोनदों आरोना जों माने दायो ओंखारनो हाया थारमाने दा बिसोर बोरै सोफैफैखो दा जों ओंखारनो हाया जों ओंखारनो हाबासो बिसोरबो फ्रि ओमफ्राय दा बिसोरबो ओंखारफिननो हाला हाबनानै ओरैबायदि आरोना इन्सार्जफ्रा गरम जालाजोब्बाय आरोना थांबाय दासो गारि फिसानिफ्राय लानानै गारि गिदिरसिम फुरा जाम आरोना दिनै मर्निंआवनो बा मा जाबावगोन आरो गंसे फैबावबायसो नै जामानो जामलै मथा मथि दिनै स' लोगोफोर माथो होनबावनो आरोना ड्राइभारफोरनि लाइफ स्टाइला बिदिनोसै थारमाने मालाबाबो माने सान्थि गैया मोनायाव सालायनांगौ जायो आरो नै सानावबो एसे हान्थि सालायनो मोनगोन सानबाबो माने जाया आरोना गाइसमोन थारमाने दा बिजिरानो लाजाया दा एसे सान्थि बिन्दास थांनांगौ दा इमारजेन्सि थांनांसिगोनलाय थारमाने जों दहायनो 7टा बाजियाव ओंखारदों 7टा बाजिनो फुरा नै केम्प सिङावनो माने बेसेबां बेस्थ' आरोना बिजि लामाफ्रा नै माने आरो कारपेटिं लादों जोङो कारपेटिं माल मेन रड बनायग्रा ओमफ्राय दा इमारजेन्सि थिनहरसिगोन आरोना केम्पनिफ्राय दा जों सालान लागोन आरोना मोनसे बे सालानखौ लानाय लोगो लोगो माबा थां होनजासिगोनलाय आरो मालजों एकदम माबा थांनांसिगोनलाय हाखु दाखु थांनांसिगोनलाय आरोना बेबायदि ड्राइभारनि लाइफ स्टाइलफ्रा ड्राइभारनि लाइफ स्टाइलानो आलादा आरोना लोगोफोर माथो होनबावनो दा दिरि मालायफोरनि थाखायनो जों दा बिराद फासिना दङ केम्प सिङाव ओमफ्राय दा बुंजालाबाय थासिगोन गारिखौ मानो एसेबां जाम खालामदों होननानै खिन्थु जों ड्राइभारफोरखौ बुजिलाय आरोना दा नै आरो फैदेरबावबायसो नालाय फुरा जामानो जाम आरोना उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो ना गारियाथ' बयबो सालायदों जाहैबाय नङा होमबा आरो बेबो मोनसे कम्पानिनि जाहैबाय आलादा कम्पानिबा बेलेग खोथा दम सम होनानै साइड जाहोनो हायो सोरखौ मा होननो ड्राइभारफोर जेबो जाया जाहैबाय लोगोसे जानांगौ जाहैबाय जेनेबा गाज्रि मोनलायनोबो हाया जाहैबाय होमबा लोगोफोर जों भिडिअखौ बेयाव दोनथ'बाय आरोना बिराद गिदिर जामथार आरोना भिडिअखौ गोलाव खालामनो सानबाबो जायाला माने खालामनो हेल' बाय बाय लोगोफोर दोनथ'बाय आरोना भिडिअखौ बेयावनो सापर्ट खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर हेल' बाय बाय